नै माथो अबस्थाया गाज्रियानो नायनि नोंसो सौनाय ना नोंसो सौजानायब्रा ओइ सियारा लाबोलाय सोर फैदों ए माथो खदालसोलाय नै बेखौनो नायनो फैदां माथो नोंना फिसालाना गेब्लेजोब्बायनो माखौ होनदों बाइकखौ होनदां बाइकखौ मादै माथो नोंस्रा बिराद गाज्रि अबस्था जाथारबायनो दाहारबो जाबायनो माथो नोंहा नोंनिखौ फाननायनि अबस्थायाव फैबायनो आइदि माने मादै नङा नोंनि सना रुफाखौसो होनदों आं नोंनि सना रुफाखौसो होनदों गोरोन्थि खोनाबाय नों मादै दे बरदा हो माबायदि जाबावगोनब्रा बा बरियाथ' नै लाबोबायानो बुआ साफाथ' रुवाथिनोमोन आं लाजिबायहाय मा साफाथ' हागौबायलै नोङो मा बाजै लाबोनायालाय लाबोबायमोन गासिबो दा फैलायदो ओइ आसोल नोंथ' दा मोनायाव हागौसिगोनलै माखौ होनदोंब्रा हाबाखौ होनदां हाबाखौ बै नों एसे मोजां रायलायनो सोलोंदोब्रा नङाबा सोरजोंबा मालाबा दामजागोनसो आंलाय मा गोरोन्थि बुंदों आंथ' हाबानि खोथासो बुंदों नोंसो गोरोन्थि सानदों नङाबा रायलायनायानो जुदाखा बिनिया मा लेथ्रा सानोब्रा दाख्लैबो दामजासिगौमोन बे जाम्बाया आंखौ खि सोरबा बुबाय बायनो हायोलै अ नोंथ' दिनै सोरांलायसिगोनलै खम मेंग्लिगोन नोङो नुबाय मा राव जाखो बियो मा होननाय सानदों नोंलाय मा होननाय सानदों आं हाबानि खोथाखौसो बुंदों हाबायाव अनेक खामानि थायो मा खामानि थायो मिथिगौ नोङो आलासि खुलुमनाय निमन्त्रआव जिरायनाय निमन्त्रआव जिरायबाथ' खिबुआनो मोनलायनो नागिरो सानानै आरो जानाय लोंनाय मोसानाय मुसुरनाय रंजानाय जिखुनु जों थांलायनोसै नोंसोर दा फैलायदो दे जागोन दे जिखुनु आं गारिखौ दा लायनोसै नों थांग्रोदो दे होनबा थाथ'लायदो दे थांलायदो थावफ्रा मोजाङै फुननानै लायखादो मा बुंनाय जाखो बे उसैब' मा लेथ्रा सानबाय थायो नोंलाय खर'आव थाव फुनग्राखौ होनदों आङो फुनग्रा होनदों थाव हेइ फैद' माथो हो गेलेफिनसै फैजामारगोनलै नों मालाबा नोंसोरसो लेथ्रा सानो मादै माथो जिसो लामगासिनो औ आयौ माथो खदालसोलाय हा माथो खौरांमोन खोनादोंमोन माथो नोंना मानैयाबो देरथारबायनो आयौ माखौ होनदोंसै बेलाय अमा फिसिनायखौ होनदां अमा फिसिनायखौ ए गैला आंहा दाख्लैनो फानहरखांजोब्बाय लैथोनि हाबा दंमोन दाना लस जाबायना दा बेलासियाव नांथारगौमोन इमारजेन्सि हाबा दंमोन दाख्लै सिगाङावनो फैनाय मोनबा मोनलांगौमोन ए माथो गुबुनावसो नागिरनांसिगोन आं बिदिबालाय औ गैलाबा नागिरखानांसिगोन ए माथो आदासोलाय हाबिर फंबाय माथो नुथारलाब्रा नोंखौलाय दामानि जोंनि गेलेनो फैथारला माथो आं बिदियाव गैथारलालै बे थासुवायानो जाजोब्बायमोन बेखौ दासो गारनानै मोजां जाबाय दे थाथ'लायदो बिदिबालाय दे आं थांसै गुबुनाव नागिरहैनोसै आं थाथ'लायदो नागिरहैदो यो Hey दसे सोरमोनलाय नोंसोरो Where are you man सोर नोंसोरलाय आं फिसाजोखौ मानो नांगौ Yo बिहाव Yo बिखुनजो आं नोंनि फिसाजोखौ लांनो फैदों नोङो हरगोन ना हरा सोर नोंसोरलाय हाबा जाया गारा जोंखौ बिहाव बिखुनजो लेंनो गोसो थोलायनायावलाय माखौथो लाजिनोब्रा नोंलाय आंनो सानसेबाबो हखा नागागोन नै लांनो फैबायानो यो लाजिथाराबो आंनि फिसाजोखौ लांफैदों आं बेखौ बेसे गलाबबार बायदि अनसे खांबोदों आरो नों आंनि फिसाजोखौ लांफैदों आच्छा बै नों जंजिरनि फिसाला नङा होमबा So what if Jongzir is my father? You are my father-in-law. Hey Sorty, I'm waiting for you. गोख्रै थद' नोंलाय माखौथो नाहरबाय थाखो न' सिङाव गोख्रै हाबलां दाउज्रोमा ओइ मा होनदोंलै आंनि हिनजावखौ मा होनदों Not cool man बाबु मा गाननाय जोमनाय ड्रेस जाखो बिलाय हिप हप ब्रा हिप हप हिप हप ना ललिपप गोख्रै ओंखारलां नोंसोरो
आं आंनि हिन्जावखौ सोलांनो फैदों य लाजिथाराबो हिन्जाव मालानिफ्राय हिन्जाव जाखो नोंनि आंथ' दाबो फिसाजोखौ बिलाइ हराखै मालानिफ्राय हिन्जाव जाखो गोख्रै ओंखारलांबालां ओंखारलांबाय खिन्थु लौथिया बिखाव बारखोनांसिगौ ओंखारलाङाबा मा खालामगोन नों मा खालामगोन य मोनखासिगोनसो नोंसोरो र' बेखौबो हैथानां ओइ बुनो मोना आंनि हिन्जावखौ आरो दाबो थाङाखै नोङो बोरोब्रा आंनालाय बुस्थुआलाय र' बस ओइ बोराय सानसेबा हौवानो र' ओइ, ओइ बोराय ओइ बोराय सानसेबा मामालै। थाथ' थांगासिनो आं जालालाय बस जाला थांनांसिगोन बोरो बिमा आंनाव बुस्थुआलाय सानसेबा हौवानो र' खावनानै लांफैथारगोन आं सोला बेथाफोर आंनि फिसाजो नांगौ नै लांफै आंनि फिसाजोखौ नै लांफै बेथा नों जाखादोलाय बोरै जाखो लुबैना साला आंनि फिसाजोखौ लांफैदों नों साला नाय गोनोखौ बोराय खुनुरुखुमै बासिथारबायलै बस नङाबा रुवा लानानै अमा देनाय बायदि देजासिगौमोन बे बब्राया गावनि फिसाजोखौ लानानै बिराद दुगाना सानसेबाबो खावना लायथारगोन र' हिन्जाव खावनाया गोरलै नामा मानो गोरलै नङा जानांगौ आं थानायावलाय ओमफ्राय गोजाल' नांगौमोनलै बर'फ्रा सुख मोनथारासै आइया फैसा माथो 10 थाखाल' नोंनाव फैसा दंबायबायो नामा आंनावलाय फैसा माला थाफेरखो है नोंनावलाय फैसा थाफेरखाया थ' बाजै रिलेसनाव लोगोसे फै नै जौआ हाब देलायस्रि सानफ्रामबो नोंनिखौ मोनलाबानो गोजोनथारलालै माथो हा माखौ होनखो जौखौ होनदां आबौआथ' थांदों बोरायालाय गैया बियो लोगोफोरजों अबा थाबोलायबाय बियो थास गेलेनो र' दा न'आवल' फैथों बियो हा सानफ्रामबो बोराय बुरि बिदि नांलायबाय थानोसै नोंसोरो संसार जानायालाय बिदिनोसै हा नोंहालाय मालाथो लागोन हिन्जावखौलाय आंखौ दोनथ'दोलै लोंदो जागोन यो बाजै जौ दंना गैया माथो दुलुरसो फैदों औ हा नोंहा गोजासो लोङामोन होनदा फैसा गैयालै 10 थाखाल' दं बाजै हाब नोंहा गोरान गिसिखौनो लाफेराखै दिनैलाय मा गोसो जानानै फैखो आं आंनि गोसो थोनायखौ लायनो थांदोंमोन नाथाय बिनि बिफाया आंखौ रुवा लाना होसोहरदों बेखायनो आं दिनै यो हाब बाबु बे बैसोआवनो हिनजाव लानोसै नोङो टाइम मोननायावनो हिनजावखौ लाखानांगौब्रा दा नंगौ ने बाट नोंना लंपेन्टआ हाहा मा लंपेन्ट गलायलायनाय गाननाय जाखोब्रा बेलाय फंबाय होद दहाय खानायावसो लंपेन्टआ लुस जाबायलै फंबाय लंपेन्टआ मोजाङै खाबथानानै ला लामा सामायाव गुबा लाजिनांगोनबो हा माखौथो लोंनो है बाजै बेफोरखौ दोनथ' ओमफ्राय मा लोंनो गिसिखौनो लोंसै गिसिखौनो लोंसै थ' ओइ आदा एसे ओंगारलाय ओइ आदा एसे दावथुदलाय दे फैदो लोंसै ओइ देलायस्रि खामफ्लाय गंसे लाबोलाय नांगौ र' जिराय लाबो